जों kila Tipra motha block tasar sini Raya original ningui jotono khaka ham khunumung yafaru जों दिनै 2 तारिख सेप्टेम्बर 2023 इंराजी बिसि सिनि राया रिजनल नि उद्योगतुई और विशेष खाई YTF तै रिजनल नि टिप्रा मथा रिजनल नि तुई दुल मुंबाइनो जों दिनै और काइसा नगो जों प्रेस मीट खायनि नांखा प्रेस मीट मा खायमानि अथम हाय थांनाय 31 तारिखआव जत साइमा खाना किसु मीडियाआव नुबायखा जों बहायनो दिनै सानि मुसुगु मीडियानि बिसिंतै रायो बिसि और जागो सिनि किसु पाब्लिक आरो जागा रेगा सामुं सावानि थांथानियाव डिमान्ड फ्रम रवानि थांथानियाव बीजेपी नि जारा थेमरक सामुं तांनाय और जागा विभिन्न भावे आरो ऑफिस हारया कासुखा सामुं रया रेगा तंगरिया हनै आरो जागा अनेकटा आरो बर बीजेपी सिनि बरगनो टिप्रा मठानि बरगनो सिनि रायनि रिजनल नो अनेकटा बर हेरेसमेंट खायखा एमन कि सिनि बुमा बदल सिनि TW जारा तंनाय बरंनि जे जागाव जोंरो थाइ जागाकरै बरंनि पाब्लिक पार्ट दगसन बरक तास खायखा अनेक जागा सिनि 60 बोसोरनि ऊपर बयस गंजाक बरंनो बरक गुसी रखा डाका सापा रखा अमा हायखे अनेकटा बरक खायखा आरो जागा बिसिंगो खायखा आरो बिसिंगो हारवानि बरक नाइलिया अमा हायखेन आफ्राय 31 तारिखआव गतना अंगै थांखा अमा टोटेली जों सामुं जत तांगानि अधिकार तंगमानि रेगा बजतनि बांगै 100 दिननि सामुंनि ग्यारेन्टी तंगो और जागा जों नुखा जों बीजेपी मांनो लागाथ सामुं तां तंगो तबे और जागा जारा तंनाय पाब्लिक सपोर्टार अब सामुं मायानि बांगै सामुं नावानि बांगै बीसी ऑफिसआव थांमानि किन्तु आरो जागा तंनाय जारा बीजेपी नि साकसाकनो लीडर हि वासंनाय बरक आरो हारवानि जरा रया बरक विभिन्न भावे बरक हेरेसमेंट खायै सिनि बरकनो बरक बुप्रा सुप्रा खायखा हाय हनैनो जों बनो पुरापुरि प्रतिबाद खायो अमनो सेलेंगो अम हायंगानि कक तंमानिया जों बनो क्राखे अम याप्रि नाव जदि बुसगांरो अम हायंलांखे सिनि रायो बारियाव सिनि जत्त ताकुतै बुक सरक सिरिं सिरिं तंया बरक तिनि जत्तनो समाय क्राखे तांजाक जत्तनो नांखे जबाव खाजाक जों सामायनो सामुंनि बांगैसे अमते हाय खायंखे कोनो समायाव जों बरंनो हाय क्लाइसा साके याकाय रया हनै और जों तिनि जत्त रायोनि ताकुतै बुक सरक प्रेस मीट खायनि बाद दंखा तार सारा जों सानाय मिया अक्लै नाय सम्भवत सिनि बरंमोनां 30 किला बागमानि बरंमोनां MLA बनि लगे बुदय शंकर हुजागनाय तंगु तैख्रकसा सन्जय जमातियाबो तंनाय किसु जोंनो मोखां सलियारक तंगु बरक थानाव हाय एरें एरें माजरेबेरै सिनि टिप्रा मठानि रायनि सपोर्टार रक्सि चेयार टेबिल टक्रखा हनै थानाव बरक किसु जमा रखा अम टोटेली डाला और टोटल MLA जे साखा और जागा वीडियो एडिशनल वीडियो खुद ब प्रेजेंट टंग हनै जों सानाय ऑफिस स्टाफ संगबो सानाय जदि निरक जे केस न जदि निरक बाहायनो निरकनि प्रेजेंट न जदि सिनि बरक टेबिल रक टक्रुला हाकर निरक जदि छय रक रय केस रक रमानि टंकाके निरक बाहायनो जों निरकनो बाहायनो क्राक जवाब नानै निरकनो जों उत्तर नानै हायनो बाङै मा सानाय जों कोनो सिनि बर आरो जागा एकटा चेयार टेबिल बु टक्रया याक बरया और बीजेपी नि MLA बनु सक्रान्त खायै बरंनि बिसिङाव बरं टक्र लायै जों खोनाखा थानाव से हारक बायरक किलां थांगै सिनि मंगै एफआईआर खायके हनै किन्तु अमा एफआईआर जों ताबकनि खोटालिया अमा हायखेने आइगेराव गोबां एफआईआर खायजा और रायोनि अनेक 50-60 जना केस मासाजा MLA बरम गोनां एमन बाबे केस रौ रेगा सामुं तांगानि थां सामुं सावानि थांमानो सानो ब केस रौ अफिसआव हारया अमा हायखेने हाहायनो 31 तारिखआवबो बुसातिते घटना न बर कटर के साजगुइ सिनि बरंनो हयरानि खायखा किन्तु अमनो जों सानाय अम टोटेली फेक्सि अम कोनो जों आरो जागा कोनो टेबिल चेयार टक्रया सिनि बरक सुदु सामुं रदि हनै सावानि थांमासे आरो बीजेपी रक जारा तंनाय बरक कासुखा सामुं मातांया निरनो रेगा तांरया हाय हनैसि बरक कासुमनि हाय हनैनो जों ताबखे क्राक याप्रिनाखा जों अफिसआव थांनाय समबारनि सिनि लागाथ जों रायो बीसी अफिसआव थांनाय जों याकाय रया सिनि आइन तंगु बर बीसी इलेक्शन टानि दिलाखाय निरक जदि हिम्मत तंलाखे बीसी इलेक्शन खाय फनुकदि MLA बाबुनो सानाय निनि क्षमता तंखाके निनि सरकार डाबल इंजिन खोनानो समबार बिसिङावनो नों बीसी इलेक्शन डिक्लेयार खायरदि जोबा खायलायने गणतंत्र डेमोक्रेसिखौ जे केप्लाय बनो बीसी अफिस दखल खायने किन्तु फिया निरक इलिगेल भाबे आरो जागा नांगो नांगिया कन्वेनार हनै जदि आरो साजावै खाय तंगाके जों टोटेली कन्वेनार मानेया जों पुरापुरि आरो बीसी अफिस दखल खायनाय सिनि TTAD सिनि
chini copy lamok phaijak chini oro monitoring tongo monitoring chairman chongjak tongo जों borok baino tamung tangnai nirok oro jaga illegal babe जों nirni convener manaya haini bangai sombani जों थांनाय जदि केबो कासवानि नायलाखे जों बो क्राक या प्रिनानै जों केबो नो ताबक फेगिया जों सुदु सामुनि बांगै थांगि हाया चिनि वा तिप्रा मथा जों हानि बामं सामुं थांनाय चिनि बुबाग्रानि दल बुबाग्रा चिनि थिनांनि बांगै सिबाव खायक्लांनाय हुमानि जागाव जों हानो सानाय ठीकनो किन्तु चिनि गरैबो साराव इसा मासा रेगा सामुंरक सामानि बनो निरक अयनायं जाखांखे जों निरक नो बहायनो जों अफिसो हारिया सुजासुरि सानाय निरक बर अफिस ता हादि जदि हिमत टंखांखे भिलेज कमिटि डिक्लार खायफुनुदि आफ्रोनो जों दूध का दूध पानी का पानी लायनाय हाय हनैनो जों सानाय ओ एमले बहायनो नाङो नाङिया जदि केस हाजगु इसिनि बरंनो जेमा टां फैरानि खायखे खबरदार खायदि तंदि जों बहायनो सिं सिं तंलिया नांखांखे जों क्राक या प्रिनानाय जें मनिं लायनाय अम हायखेनो जों बहायनो जों तिनि जत्त कपचाक जा सुदु रायया जों 30 किला बागमा जत्त सिनि ताखुतै बुकुक स्रक समाय टांजा जों ताबक हायनो याकाय रलिया अम हाय खायैनो जों तिनि अर जागावा प्रेस मिट खायनि नांखा सिनि ताखुक बुकुक स्रक जत्तनो फायजाक बर एकटाय कक पाइथागो जोंनो सानाय मिडियानि बिसिंतै आसक नों एमएलए बा बीजेपी निरंनि सबका साथ सबका विकास संखांगे रेगा सामुं तो अम बीजेपी नि आमलिया यूपीए सरकार कांग्रेस सीपीएम तंफ्रत 100 दिन ग्रेंटी सामुं तो मानसि और जत जब कार्ड गनां जतनो मानाय निरवर तानि कासु थाइबा कासुवानि बाता करै आरो एमएलए बाबुनो सानाय नों तो एमएलए खाके प्रशासन लेवल थाका नों सुदु ताबा बीजेपी नि एमएलए लियाब्ले जत 30 किला बागमानि एमएलए सि नों तानो और सेंटिमेंट खायै जों टिप्रा साबिसिंगसन रेगानो सा नों तरजा टंखाबा किन्तु अम टोटली साया एमएलए बाबुनो सानाय नों अमते हाय मोथाकदि नों अनेक सोशल एक्टिविटी सामुंराबो तां फायजाक निनि जे सामुंनो बै कखनो अमायके आसामाया किन्तु जे निनि रिजाल्ट बरक मानैनामाया अमनो टोटली स्टप खायदि निनि सिसि मांसि 1.5 फुट आकरनो बुजकदि हायके 1.5 फुट बा आधा इंचि साका एके पाइपैनाय अम जों तिनि मिडियानि बिसिंतै सानाय हाहायनो पाइथाग जत्तनो जों क्राकथे याप्रि सेलायनाय चिनि उचित चिनि माथाय चिनि जे संविधानो जे तंमानि जों बनो जेकेफान आदाय खायनाय जों अयनायखे खाया जों लीगल नि बिसिंतैनि खायनाय असुक जरा कक सावैनो जों तिनि जत्त बाय अर रायबारि नि इंगै प्रेस मिट खायमनो अर पायरखा जतन हामबाय जतन खुनुबायखा बुबाग राय ब्लक अमत जों बेलायखे काहा प्रश्न अमत जों जत सोशल मीडिया उनुखा खुद एमएलए थाङैनो किला पीएस थाङै बनि कयेकजन बरक नतलां थाङै आरो ब प्रेस मीडिया उनुक जाखा बनि याक्तैनो कपि रजाखा किन्तु फिया बुसुक जना रजाखा बनो तो जों सामाया मत सिक्रेट मैटर प्रशासनिक बेपार साया किन्तु केस केसिनि तिप्रा मथानि मुंगै मोटामोटी 15-16 जना मतन बरक रखना हायखे मासं उता इनके जों अम टोटली अम आरो जागा इनभल्व करै हाय बरक काहनो बरक एरें एरें क्षमता दं होनै खायखे किन्तु क्षमता सब समय गदुक दंया जदि बे आइन खायखे अम हारै थांनाय आइ होनैनो सानाय अम टोटली निर केस खायमानो उइद्र खायदि जदि उइद्र खाययांखे जोंबो लागातो सोबा सेंखा तै सोबा आरो जागा बाथागि हामबाय जदि एरें एरें बाथायांखे सिनि वासकनाय सिनि दल तंगु संगठन तंगु बरक बाय सालायै जों वासगै तैबो क्राक या प्रेनानाय जों तो याकाय रलिया जों बाहायनो बरक हानले जों आरो जागा कुदो थाङो लाइसौ करितो दे एमनेसि सिनि बरक तो करै बिले रां पैसा करै लाइ सामं तांचानाय दिन हाजिरा खायनाय कुदो मालाय सनाय एरें एरें अमनो तो जों मानैनामाया जदि मोथा याके तो सिनि क्राक या प्रेनानाय दा जों नांखे तैबो कटर थांनाय दासो बा अंखालायनाय दा